मा जाखो सोरां? माथो जेबो माथोआनो ओंखारलाङा नोंना? दासो मोनदोंना साला? भाबसो बियो नोंनि। बेखायनोथ' दिनै बेबायदि साजा मोनदोंना नोङो? नों मानसियानो गाज्रिखाना? बेबायदिनो साजा मोननांगौ बिदिखौ। बेखायनोसो आंनि आइया बुंखायोमोन नोंखौ गाज्रि फाल्थुखोना एक नाम्बारखा माथो नोंलाय। आइयाथ' ओरैनो होनखायामोन दा। नामावल'सो बिफालि नों आंनि। नङाबाथ' बे जुरिजों सानजोंल'सो थायो नोङो। मालाबा थाफेरनाय जोंजों नोङो। सै आं नोंखौ अनखाया नों आंखौ। ना आंनि आइखौ अनो नों? सोरां दा माबायदि मोनखो ओमफ्राय? सोरजों बेबायदि खालामहरजाखो? बाराबा हिनजाव गोसथोनाय दंबावोसोमोन बियो। बेखायनो साला दामजा हरदोंना नोङो? नंगौ दाना? ओरैनो मा नांनायनि सानै सानै लाया नोंलाय हो? मा दरखार जाखादोंमोन नोंहा? दाथ' आरो फस्थायनानैबो लाब गैला नोङो। नायफिनगोन आं नोंखौ र'। बोरैबाबा ना गोसोआव सुग्लायनायसो मोनदां मिथिबायना? मानो होनबा नोंनि थाखायनो आंनि आइया गाबोना। बेखायनो मोजां मोनो आं नोंखौ। गाज्रि नों महा गाज्रि। आयौ आयौ नोंखौ हाजार जेसेबांखि बुजाया मानो नोंथ' माथो सोलायनायावनो गैयालाय मेहेर। जुरि बिफा फिसानि गेजेराव दाफैलै नोङो। फैगोन आं मेहेर। बारे बारे फैबाय थागोन हाजार बार फैगोन आङो। जेब्लासिम नों मोजां जायागौमानि। नोंसोरखौ सैयालै आङो। आरो दरखारबो साननानै रायलायनो। नोंनोथ' सासेना जादु खालामनानै दोनदों। जादुआ आं नङा मेहेर आं नङा। नोंनि नोमायासो नोंनि खर' मेलेम गासैबो गोसो गोरबो जादु खालामना दोनजोब्बाय। नोंखौ बुजिनो रोङि खालामबाय मेहेर मिथिबाय ना? खर'खौनो एकदम सनस्रा खालामबाय नोंनिखौ। सोरजों सोर मा रायलायनांगौ बेखौबो मिथिला नोङो। थेवबो जेबो नङा मानोना बेवहाय गोरोन्थिया नोंनि नङाना नोंनि बिमानिसो। दाथ' सोरांखौ सैथाराना नोङो? दे दासै। नाथाय सोराङा दि नोंखौ बेसेबां अनो मेहेर। फै आं नोंनो खिन्थानि। बे घरियाथ' नों खिन्थाबा मिथिखायो आङो। बेथ' सोरांनि बायदिसो। ना सोरांनियानो? ओमफ्राय बियो मेहेरनाव बोरै? ओमफ्राय दा ओरैनो सोंबाबोथ' बे खिन्थानाय नङाना आंनो? अब्लाना मा खालामबावनो आंलाय? आं दानो माबा सोंगोन उल्थां फाल्थांसो होनलाबायगोन बियो। ओहो बेथ' सोरांनियानो थारदां। आरोथ' आं गोसोआव दङ दाख्लै थांबोलासो बियो गानलांदोंमोन आंथ' मोनफिनाखै। मेहेरनि आखायावलाय बोरै? आयौ बोथोराबो बोरै जाथारखो होनबा दिनै। मेलायाव थांनो सानदोंमोन ओमफ्राय गैया नै। अखायानो एकदम हागाथारा माथो। आंहाथ' ओमफ्राय दख'नाबो बायखाबायमोन। माबा बेरायहैनो सानदोंमोन मेलायाव बेरायहैनो ने? बेनोथ' जाहैगोन। आंथ' माबा जि रागासो जोंनो ओंखारबाय। सान मोना हर अखायानो अखा। ओमफ्रायथ' आंना जि गस्ला जेबो रानखालासो। आंहाबो सुनांगौ दङमोन। बेथ' बे ओमफ्राय ना मेलायावसो थांनो एसे उसुबिदा जासिगोन ना ने? ओरैनोबा जोंहा लोखि फुजा जाथारनांगौमोन। आंहाथ' एबार जाखागोन खि जाखागोन। माने दुर्गा फुजाखौबो नुवासैना आंहा। जोंहा थांदों ओमफ्राय नोंहासो थांनो मोनासै ना? औ बिदिनो आरोना एसे प्रब्लेम जाबायना न'आव दाबो प्रब्लेमानो जोबाखै। जोंहा थांथारगोन दै नागरथला गाखोनांगौ जोंहा। ओमफ्रायथ' आं अखा हाबाबो थांखागोनसो मानिखाया। जागोन दे जागोन। आइ सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय? आइयै आं प्रिथिजोंसो रायलायदोंमोन। बिराद खोनादों आं बेखौबो बिराद बेरायोनो माथो बियो। आरो बेजोंसो नों बहाबा थांनो प्लेनिं खालामलायबाय। लोगो जानांगौ आइ मोजां मानसिजोंसो नाथायबा मिथिबायना? बिदि बेरायग्रा मानसिजों लोगो जाबाथ' बेरायफाग्रायानो जागोन ना नोङो? अबाव आइयै बेरायबाय थायाथ'। ओमफ्राय आंथ' फुजा मेलायावसो थांनो लिंदोंना। माने नोंसो लिंबावदों आइ? माने आंनि लोगोफोराथ' मालाय बयबो थाङो नालाय बेखायनो आंबो लोगो लाहरबाय। माने एसे प्रब्लेम सोलिगासिनो होनना मिथिनायखाय आंनो फन हरखायाखैमोन रावबो। आंहा बेबायदि न'खराव प्रब्लेम सोलिनायावलाय मानोथो फुजा मेला जानांगौ जाखो? आइयै जों खेबसे थांनो लुबैयोथ'। काजलगावआव थांना फैथारगोन आङो। ओमफ्राय बिजनियावबो खेबसे थांगोन दे आइयै। आयौ हामोननि मोननै मानोथो आइ? जायखिजाया मोनसेयावल' थांनो। नङाबाथ' जों खेबसे जमा दोनलांनोसै नोंखौ नोमफाजों आंजों। नायलाय आं लोगोफोरजोंसो थांगोन खेबसे आइयै। माना खालामनो हाना प्लिज।
हाबाब मोना गिनाय मोनथारोहाय आंना आइ दाख्लै नुवाखै फेसबुकफोराव मा जालाबायदों घटना एक्सिडेन्ट आयु गिलु बालुनो लोगोफोरजों थांब्लाबो गिनाय मोनो आइ हरला सानला बेबायदि माने न'नि मानसिजों थांनाय बायदि जायाना लोगोफोराथ' मा गारि सालायनायफोरखौबो गिलायलाङो ओमफ्राय बिदि जाया जेबो आयै जों लोगोफोर जमासो दंखायो दा नै ओमफ्राय बेबायदि बयफ्रेन्डफोरनिथ' साक्कार गैयाना आइ मा औ बेबायदि बयफ्रेन्डफोर दंबायबायबा आं हगार हरनो बायोहाय बेबायदि नङाहाय आयै मा सानोथाय आंना बेबायदि बयफ्रेन्ड गैथ'आ दे आरो जुदि नों थाब्लाबो नोंनो खिन्थाखागोन दे आङो साद गथ' बिमानि सिगाङाव हामगौ बेफोरबायदि बुंनो अब्लालाय मानोथो सोङो नोंलाय ओमफ्राय आयै नोंनालाय गोदो बयफ्रेन्ड गैयामोन आरो सिख्ला समाव आंजों आयै एकदम फ्रि रायलाय दै माने बेस्ट फ्रेन्ड बायदि आरो ना मा सोंनाय जाखो बेलाय आइ नङा माने आफाजों नोंसोरनाबो लाभ स्ट'रि दं खोमा न' बेना आयै माब्लाबा खिन्थानाय आफाजों नोंजोंनि लाभ स्ट'रिखौ माने नोंसोर माब्ला लोगो मोनजेना माब्ला रायलायजेना बेबायदि सानबा दुखु मोनोलै आङो आंनि हास्थायनायखौनो मोनासैना आङो दा नोंनो मा होनना खिन्थानो आइ आंनि मोजां मोननाया आद्रासो थाबाय होननानै आरो बे जोनोमावथ' माब्लाबाबो जाफुंनायबो नंखाला जायखौ हास्थायदोंमोन मोनासैना आङो बेखौ दा बेबो गुबुननि जाबाय आंबो गुबुननि बेखायनो नोंखौबो गियो आं आइ बेबायदि आरो सोरनोबा सासेनो गोसो होनानै मोनलायाबा बेसे दुखु मोनो माब्लाबा खोनासं दे आरो ओमफ्राय नों खिन्थागोन ना दे जुरि बांद्राय दिन्थिनो जेबो दरखार गैया मोनथिबायना सोरां बिसि नालाय सोरां बिसि जानानैल' था आंनि बिमा जानो दा नाजालाय नोङो मेहेर आंलाय नों मानिबाबो मानियाबाबो नोंलाय आंनि गथ'आनोखा आं जोनोम होआखैबालाय माथो जादो होमबाबोथ' आंनि सोरांनिनो गथ'ना नोङो सोरांनि माने आंनिबो बांद्राय लेक्सार मारिलै नोङो नाय मेहेर नोंनि नोमाया नोंनाव बिस सोनानै होजोब्बाय मिथिदो अननो सोलोंलाय नोङो माबायदि अननाय मोनफिनगोन नोङो आरो नोंनि बिसफोराबो गासैबो थैजोबलांगोन नोंनि आफाखौ नोंथ' सैथाराना मानो सैनो आंलाय बे सोरांखौलाय आरोथ' बे सानै लादोंना बिमा आं मेहेरा आरोना साबा मानि लागोन आं मिथिबायना मा आसैबो बदतमिज दे बेफोरखौ बाद दे न' मेहेर नै बियो नोंनि आफानिफ्राय गिफ्ट सोराङा नैबे गिफ्टखौ फुजायाव होगोन होनना बुंदोंमोन नोंनो न' जुरि आरे बा माथो दिनै सोराङा बिराद हेपिलाय माथो खुसि जाजानो दिनै नै ओमफ्राय जाहोनखौबो खिन्थागोन ना नोंनि खुसिनि खारनाबा मा जाहोनानोथ' आबा मेहेरनो माबा मोनसे लाबोदोंमोनलै आङो आच्छा जि होमबालाय माथो लाबोदोंबा माने आबा मेहेरा बिबाय थायो आरोना आंनाव ओमफ्रायथ' नोंथ' मिथिखायोना आंथ' माना खालामफेराना औ एबार फुजायाव होनो सानदोंमोन आरोना आङो बोरो आयु माथो फनखौनो लाबोमारबाय नोङो आबा मेहेरा मोजां मोनगोन आंखौ जुदि नै नों बेनो एसे मोजां गिफ्ट लाबोबालाय मानोथो मोजां मोना जानो नोंथ' आरो माला होआलासे थाफेरा होखायो माथो ओमफ्राय आंखौ माला आफा बुंगोन बे सोरां मिथिगौ मेहेरा दा नोंखौ रागा जोंदों नाथाय नायल' सानसे बेबो नोंनि अननायखौ बुजिगोन ना बेबायदिनो जाथों जुरि ओमफ्रायथ' बे समखौ नेना दंना आङो जुदि बे समाबो थाबैनो फैगोन दे आरो बिदिबा मेहेरा जोंना फुजायाव गिफ्ट मोनसिगोन आरोना बिफानिफ्राय माने दाबो खिन्थायाखै आङो फुजा सफैब्ला होनोसै आरोना दे जागोन दे बाबा सना मेहेर ओमफ्राय नों गाज्रि मोनाखै दाना नै आंलाय मानो गाज्रि मोननो बिफाया गावनि फिसानो माबा मोनसे होनो नागिरदों बेवहायलाय आंहा लाखिनांगौ मा दं सोरां दे नोंसोर खुसिब्लानो आंबो खुसि आरो नाथाय खाफालानो गाज्रि मेहेर दिनै नोंनि आफाया एसे मोजां बायखानाय गिफ्टखौ नोंनो होनो हायासै मेहेर दिनै जिबायदि अबस्थायाव दंमोन ना बियो सोराङा बेसे अनो नायलाय नोंसोरखौ मा खमि दङ दिनै बेथा बुंनाय सोरां आंनो बायदों बेखौ औ बेथा औ सोराङा नोंनो बे गिफ्टखौ बायदोंमोन दा नोंनो साननानै नाय बेसेबां गाज्रि आरो नोंनि आफाया मा नायबाय थाखो खरिया मोजां बेखायनो नायदों आङो
बेखौथ' सोरांनि बायदिखौनो मोनबाय आङो ना मेहेरासो माबा मोनसे खालामदों होमबा बे खरिया मारै बेनाव फैखो बेयो नाइस बेटा खरिया मोजांथ' साननो रोङोबा साननानै नाय खेबसे मेहेर सोर गाज्रि सोर मोजां गावनो गाव आन्दाज मोनगोन नोङो आंथ' गाज्रियानो जाथोंसै दे आरो नाथाय एसेबां मानि नोंसोरनि गाज्रिखौबोथ' आं लुगैयाना आइया बुंखादों बिसोर जुरि सोरां रावबो मोजां नङा होननानै होमबालाय माथो ओमफ्राय थेवबो मानोबा माबा खमि मोनबाय थादों माथो नाथाय मा नोंखौ सोर बिदि खालामनाय नोंखौथ' आं सैथारालै होनबाबो ओमफ्राय माबा मोनसे बुंलाय सोरां नंनायाथ' नंगौ आरोलै आं बिनाय मानिखौ होयोथ' आरो सोराङा माथो खमि दं होनबालाय गासिबोथ' दंजोबो ना आंनाव मानोथो होनबा आद्रा मोनबाय थायो आङो बे जुरिया आंखौ आन्दायनोथ' सानाखैना आंनि आइयालाय मानो थगायनांगौ जाखो गाज्रि मानसिसोना बिसोरो आंनि आइयानोथ' बुंखादोंना जोंखौ सैयाना बिसोरो ओमफ्राय सोराङा माथो ओमफ्राय जुरिया आइ बुंनाय बायदिथ' नङा नाम्बार 1 गाज्रि होनदोंमोन माथो जुरिखौ आंनि आइया मानो थगायनांगौ जाखो सोरांखौ गावसो सेदोंना जुरिया मानो लानो आं बिनि खोथाखौ गोसोआलाय माथो बिदि मोनदों आंनालाय नङा बिसोर थगायसुलि गासिबो बिदिनो गोजा बिसोरजों थाबा जाम्बासो जागोन आं सोराङा मानसिखौथ' सोर खालामखो बेखौलाय नों आंखौ अनमारो आरोना सोरां अनमारो आरो होमबा मानो थाया बियो जोंजों थानांगौमोन ना नै आयै मा जाखो बिहामजो एखेबारे मोजाङै सोंदे आयै माने बे खरिखौ माबोरै बियो मोननाय बा माबोरै गानखो बे बिनि खरिखौ सोरांनिखौ ए हामजा आबा सोरांनि मा खरिया बे गाननाया आबौआ 100% आयै सोरांनि आं एखेबारे मोजाङै सिनायखाथारोथ' बिनि खरिखौ माने बिसिनाव थांदों खोमा ने आयै नङाबाथ' माबोरै मोननो आयौ हामसाय माबोरैथो मोनखो आबौआलाय ना आबौआसो मोनथिबायो नामा आबा सोरां माबोरै बिदि जानाय अब्लालाय आबा सोरांनि खरिखौ माबोरैथो मोनगानखो बेलाय जानो हाया आयै बेखौनो एसे खबर लानानै माबोरै गानखो बियो सोरांनिखौ ओमफ्राय जेरैखि जायाबाबो बे खरिखौ नों लानो नाजा मोनथिबाय बायदिसिना बाहाना खालामनानै बि माने आं बिबोलाथ' बे एकदम उल्था-फाल्थासो बुंगोन नालाय ओमफ्रायथ' आं सोंनायखौ मोनसेबो बुंखानाय नङा बियो उल्थां-फाल्थांल' बुंगोन ओमफ्राय बियो नोंजों मोजां रायलायोना आयै औ बिहामजो रायलायनायालाय मोजां रायलायो हा दे होमबालाय जेने थेनेबाबो बिनो नाजागोन आङो गथ'आनोथ' बिफानि खरिखौ माबोरै मोनखो हा ना सोराङा होदोंमोन बेनो ना माथो जानोहाय बिहामजो ना आबा सोराङासो गावनो होखो ना माखो बेखायनोथ' रायलायनायलाय आयै बे खरिनि सोमोन्दैल' रायलाय मिथिबाय बाहाना खालामलाबायबानो जाबाय दे बिहामजो नों सिन्था खालामनाङा दे आं माबा मोनसे खालामनानैबाबो रायलायथारगोन दे होमबा थांदो दे आयै अल दा बेस्ट आयै थेंक इउ बिहामजो र' नाजानायनि आङो आयै एसे मिनि मिथिबाय सन्देह जानाङा ना बियो ए दे होमबालाय दे नै आबौ मेहेर ओं आबै आयौ आंनि फिसौ हामाथो सानबाय थाखो नोंलाय बेवलाय जेबो नङालै आबै ए आबौ औ माबे आबै सरि लोगोफोर दिनै भिडिअ एसे सर्ट जाबाय दे मानो होनबा जोंथिं अखा हागासिनो नालाय सानावबो हायो फुङावबो हायो मोनायावबो हायो अखायानो अखा नालाय बेखायनो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'बाय बाय बाय